हा गेलेग्रा मानसि बाबा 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 थुना हुइ देलाय हा गेलेनो गाहाम मोनदों हा मोजां मोनदों ए बाबा जेसिबिया मारै खामोन देलाय जेसिबिया मारै खामोन आखाइखौ मारै खामा मारैमोन जेसिबिया मारैमोन खिथिलाय नायनो देलाय नायनो देलाय मारै खामोन जेसिबिया ओइ खिथिला देलाय देलाय हा गेलेनो गोसो होदो माला न' ओमफ्राय मारै खामोन आरोलाय मारै खामोन गैला खिथिला मियानिफ्राय बेखौसो गेलेनो मोनदों बेहा आरामनि आराम आराम मोनसोदो नोङो ए दायो दुगैगोन